जायाखैलै मा दाबो जाया नै मोनफैबायानो माथो महारानिया फुदुंनायाव बा गैया ओइ रानि फैदों माथो बैनाय फैयाखै नामा माजों फैखो थाबायना फैदों आरो जाबोलायबाय दे इसोरना जाबाबो बैनायजों नांला फैखादों बियो थांलाय एसे नायस'हैलाय थांलाय नोंबो नायस'नायलाय एसे आब'आनो थांखाबाय माथो आंलाय मानो थांबावनांगौ जाखो खोथा नागिरना मोना बे आवसावा मा जातनि बुरैलै बे इसेबो होनजाथारा होद बाराव थांलाय बाबु बेदर 1 केजि लाना फैलाय औ र' होमबा दा थांना फैनि मा जादों रानि मानो बिदि जाबाय थायो दे नोंसोरो ना बाबुआसो बुदों नामा बुवाखै बाजै सानफ्रामबो जुमाय लोंना फैबाय थायो लोङो लोंनानै न'आव दलर थाफैबानो जायो बुद्रुं बुद्रुं बुखिबाय थागोन जानाय लोंनाय मानि ना जानायानो सुख ना लोंनायानो सुख नायनोनो हाथारलां जेब्ला बियो लोंनानै फैगोन ना जेबो बुंनाङा मोजाङै रायराय मोजाङै ओंखाम खुरना हो जेब्ला बियो फुं टाइमाव लोङालासिनो थागोन बे टाइमाव बुजायना हो लागोन दे बियो लागोन नोंनि फंबाय मोजाङा थैबाबो गारनाय नङा बियो जुमाय होननाय बुस्थुखौ दे रानि जेरैबायदियानो जाया मानो बे नोंनि फिसाय जाखाबाय नों बेजोंनो थैस' थांस' रायजो जाफानांसिगोन जों हिन्जाव माहारियालाय एसेबाबो हौवाफोरनि सिं जानानै थाफानांगौ जायो दे जाबाय दे फ्रेस जाहैदोल' जागोन दे बाजै उन्दैयाव हाबा लांनानै दासो मोनदों ओइ खोनादों मा जाबायलाय नैजौसो होलाय आंनो मानो दहाय आदाया बेदर लायनो होननायखौ खोनायाखै नों मावजि बुरै नो मा बुरि होन नों मा किरपिन बुरैलै बे बा हयनि नयनि जाहोबाय था नोङो बिदानाव बिनोथ' गोसो गैखाया न' मा जातनि बुरै नोंखौ लास्लायस्लाय फेटि जारिखौ लानो हामगौमोनलां हेल' रानि औ आदा मा खालामदों नोंबो फैदों दिनै नोंबो फै दिनै नोंबो मा जानांगोन नोंखौ नुलांबा जागोन दे आदा गुमैयालाय फैयाखै नामा फैयाखै दे होमबा आदा दा थांगोन आं हेल' सानसु औ आं नोंनो मोनसे खोथा बुंहरनो होननासो फन खालामदोंमोन मा खोथा मा होनो आं नोंखौ गोसो गोरबोजों मोजां मोनोमोन नाथाय आं दिनै बुंनो सानाखैमोन मा जाखो मानो बिदि बुंदों नों मा जादों मा बुंनो सानदों बुङा मानो आं जेबो साना जिउ आं नोंखौ दसे समनि थाखाय मोजां मोनाखै अराय समनि थाखायसो मोजां मोनदों बुं जिउ दुखु जानाङा आं माब्लाबा सानाखैमोन दे बिदि सम फैगोन होननानै नों खोथाखौ मानो गुराय गुराय बुंगासिनो मा बुंनो सानदों बुङा मानो सानसुलि आं नोंखौ ब्रेकआप खालामसै जोंनि मोजां मोननायखौ न'आव मिथिजोब्बाय न'नि मानसिफ्रा आंखौ जोबोद रायगासिनो सानसुलि नों आंखौ बावगारदो जिउ आं फाग्लि जालांगोन नों मानो बिदि बुंखो आं माबाफोर मावफ्लांदोंबा आंखौ निमाहा हो आं नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा प्लिज जिउ जिउ नों मानो बिदि खालामनो सानखो जिउ आयै जारौ जारौ मा जाखो जारौ जारौ मा जादों सिखारलाय
नोंसोर थाबैनो फैलाय रानिया मा जादों मा र' आं थांगासिनो दं दे बहा थांनो आदा अबै नाननाव थांनि ओइ नानिया मा जादों र' आंबो थांफानि फै ओइ आदा र' बेदरा मा जाखो अ दे गाखोदो दे नों दा मोनाबो मोनफैखाबाय मा जादों नानि मा जादोंथाय थुहारा न'आव लांखानोसै मा जायोलै आरो थ' नानि जिरायदो रानि मा जादों रानि ना माबा मोनसे जादों नामा ना सोरबाफोर माबा मोनसे होनदों आदा आरो बाजै आंखौ जेबो जायाखै खर'खौसो बोरैबा नांदों आइखौसो साननानै बोरैबा नांदोंमोन आं बारा सिन्था खालामनाङा रानि बांद्राय सानबा बिदिनो जायो आइमोन गैया मा जाखो जों दंथ' नोम्बाजैमोन दंथ' माखौ सिन्था खालामनांगौ जाखो थांखांनाय खोथाफोरखौ सानबाय थानाङा रानि बेफोरो खैफोदसो लाबोयो हे आसोल गांलायमोनब्रा माथो थांनायसैथ' तिनिआलियाव अरे भाई थाइसेबो गैया जानानै दं माजों लोंनो थाखायालै नोंनाव माला थाफेरनाय जानोल'सो रोंगौ नोङो बिदि नङाब्रा है एसे बुजिदोब्रा माला जाफेरनायब्रा नोंलाय गार्लफ्रेन्डल'सो जाहोनो हायो मनिसाजों खुरनानै जाजोबसै नोङो मनिसायासो जालायबाय हालालाय निसिं जोंफोरा दाबो सोलानो मोनाखै नोंहा गावनि बाहागोखौ जानानै मालायनि बाहागोखौ जाबावबायसो नोंसिनिसैलाय मालायनि बाहाग नङाब्रा नोंलाय नोंनि बाहागो होमबा सानसुलियालाय माथो जाखो दाय खालि हिनजाव नोंसोरो गांबायलै थांसैथ' र' नोम्बाजों फैनो सना अहाय दं नै दासो ओंखाम जाखांना जिरायना दं आं लाइन गटी जाऊ निके र' बास स्टेन्डआवसो दं नामा नोङो ए बाबास गारि गेलेगासिनोमोन ओइ आसोल लोंदोब्रा माथो खाबानो जामथ्राखै बेदर नांगौ नामा सोल जौसो लोंगासिनो ना नों साला लोङाखैलै सना लोंगासिनो बाजै थगायदोंसो नोंखौ दोनथ' बाजै दा लोंखांबा हरगोन आदाया है फाग्लाफोर दै फाग्ला नोंसोर ओंखाम जाखांना जिरायना दं होननाया थगायसुला जल्दि फै खान्थिलांसोआव थांनो होननाया मा जाखो रब्रा सना थांगासिनो दं दा जुमाय मोना देरला जागोन आंजों जुमाय बथल गालायना होगोन आं नै नोंखौ बस आइदि जाबाय फाल्तु बिदि डिस्टार्ब खालामना होखाबाय ओइ मा जादों नों जुगायाव ओइ लामानि मानसि लामाजों थांबाय था आरो थोरसि बायदि मानसि जानो लुगैदोंबा फै ओइ मा होनदोंलै नों मा नांगौ नामा थुदोलिथ' बिसोरजों रायलायना लाब गैया ओइ भाइमोन दोन लोंनो जानाय नंलालै मिथिबाय नोंबो अबाव थाङोनो आं थांसै थांलाय थां नलबाबोथ' लाराय जागोनबो अरे भाइ र' लंकेयावसो लायदोंमोन नामा बेदरखौ एथ' गोबाव माबालै बै रानिखौ लायनायाव आंबो थांफादोंमोन बा फैनायाव रानिजों आदाजों फैबाय बेखायनो आं थाबायनानै फैबाय आरो साथाम फैनो हायाना
बेदरा बोरो आदानाव हरफादोंमोनथ' आं बाइकआव आंलाय मा मिथिगौ खमसे खम नायना लाबानो जायोलै नो नायनानै लानो रोङा ए माथो बुरिया बाहेरावनो जिरायना दं आयौ बिरि बिमानि रागाया दाबो हामा माथो गैला दिनै आथिङाव माबा बिरि बिमाजों गोजाथारसिगोन आं ए बाबु फैदों फै जेरै फै आरो जिरायनोसो होबावदों नों मा खि मोनजानायनि फैदों नों बेवहाय रलै सना सना दा बुं नों बे खुगाजों आंखौ नै नोंखौ आयै नांबायमोन मोसौ दामब्रानि खियाव थानाय एम्फौसो नों खर'आव गोबोरखि गोनां बुजायबाबो बुजिनो रोङै लोंहाय हासुदैखौ आंखौलाय मा नांगौ नोंनो इफेम रेडिअ'सो अनजालाय माथो गैला सुन बेरायबाय थादों सैमा बोरैबादि आरो नुजाफैदों लागाव आकाशबाणी गुवाहाटी लाजिया नों ररानि जाबाय दे गोरोन्थिया बयनाबो जाखायो दा जों न'खराव ज' जाना रायलायनोसै जेरै फै बाबु आइदै मा जादों माखौबा सोंनो फैदों मानिकपुरनि प्रग्रामाव नाटक देखायनो रिहार्सेल खालामदों आब' अ आब' आंसो फैदोंमोन ए माखौबा लावगिफाग दे दे होनबा बाबु जिरायथ' दे ओइ बैनाय फैदों माथो औ दा सफैदों औ दा सफैदां ए मोजां जाबाय दे दा दुब्लियाव माबा आलि खैनांगौनो सानैजों खैनोसै ओमफ्राय मोनायाव गंसे होनोसै मा बुंदों नों खोथा नागिरना मोना नों आवसाव हान्थ' खर' गोनां दासो बिनानावा मा जानानै फैदों बिखौ नुवाखै बियो मालै मावजि नों मा जेनदों आंखौ नहा नहा रावजों दागाबज्रि आंखौ थांगासिनो अबाव थांनो ओंखारखो होद दुब्लि थांसां दासो फैनाय मानसिखौलाय मानो लांफाखो जेबो नङालै आब' ओइ आवसाव आलिखौ आखाइजों खोनसै नामा खदालालाय बोरो ए बावदोंसो एफा गोबाव गाखोफैदो जाबाय बैनाय औ माथो जोंना रानिया गन्द्रायाव साफैबाय मा जानायमोन माथो खोन्थानोबो एसे बोरैबा नांलाय माथो बुंनो ए जेबो नङा खोन्था खोनासंसै होनबा नों गुमै दे खोन्था ओइ बुरि दरजा खेव ओइ बुरिलै ओंखाम उखैथारबायलै बुरि खुरना होदो खुरना जाहै गावबा गाव आथिं दं आखाइ दं साला लोंनानैल' फैनो हायो ओंखामखौ हारसिं खुरना जानो हाया जाहै
माथो जेबो नुलाब्रा ए बेनो खोमा ए जाम्बि बुरिया ओंखामखौ टेमायावसो सोना दोन्दों माथो ए संख्रिसो फाफि बुरिया खुरनानैबो होफैया मानानैबो होफैया थांनाय जेनेबा दाउमा बुरिसोमोन बियो मा बुखि बुखि जागासिनो दं नोङो हा जाबायलै बुरि जाबाय नै नोंखौ नै थैखा नों साला फाफि बोराय आइदै गैलालै जोलियावनो होबाय गिबियावनो आं नोंसोर बयखौबो जोंनि बे जेखाइ प्रडाक्शन चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनाय जासिहरनाय थाबाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामदो आरो लोगोसे जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आं नोंथांमोनखौ जोंखौ अरायसम सापर्ट होगोन होननानै आं नोंथांमोननिसिम मिजिंथिबाय आरो बेनो जोंनि गिबि खेब भिडिअ बानायनाय स' जोंनि माबाफोर गोरोन्थिबो जानो हागौ स' नोंथांमोना बबे खन्द'खौ गोरोन्थि मोनदों बे खन्द'खौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहर जेन बे गोरोन्थिखौ जों नायनानै सुद्रायनो हायो आरो नेक्स्ट भिडिअ बानायनायाव मोजांनो बानायनो हायो आरो नोंसोरनि मोजां कमेन्टआनो जोंखौ मोजां भिडिअ बानायनायाव उत्साह खालामगोन स' एसेनोसै गोजोन्थों